जे हाबाफारिखौ दैदेननो मोनगोनां थुनलाइ आफादनि नेहाथारि आरो नैबे फरायसालिमानि गाहाय फोरोंगुरु सार आरो लेङाइ फोरोंगुरु आरो गासै फोरोंगुरुफोरजों लोगोसे फरायसुला फरायसुलि आंबो लोगो मोनदोंमोन। आं दा खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। खन्थाइनि मुङा जाबाय गोग्गो समाज दाफुंनांगौ। गोग्गो समाज दाफुंनांगौ, औ दा नांथारगौ जोंहा गावनि सिनायथिखौ गोथां फोथांनो, जोंनो देरहासार जानो, सुदेमसु समाज गनायथि जानो नांगौ जोंहा। बे बुहुम मिथिंगा हा बिखायाव आंखाल आरो गोनांथिखौ दाफुंनानै फानजारि जिनज्रि बान्दोखौ फिन आरोबाव थबस्र' बसना मैलाजों बुसोमजानाय जावलिया बार फाखनखौ थारनानै फोथारदो आरो गोदानै सोरजिफिन गुबुंले बर्ण संदाननानै राजतन्त्रनि राजखान्थि खैसारनि फान्दोखौ बोफायना बैसोमुथि बिमानि गोरबोआव दाफुंनांगौ गंसे गोग्गो समाज। औ गोजोन गोथार बारनि बिलिरनायजों खौसे गोहोनि गोहोगोरा देंखो गोमसार होना दाफिननो नांगौ। ओइ बड'साफोर, हनै बे बुहुम मिथिंगायाव दङ नोंसोरखौ नेनानै गंसे न'सा देरायाव समाजखान्थि सिबिसुला उदांस्रि हास्थायसुला थान्दै फायखि जाना जारिमिन बै फिन समाज साजानि थार फिननायखौ नेनानै फुथिहां रावजों आखाइ लेवाय हरना हांख्रायदों हालाय हाफाय सानथ्र'हायै हाबिलास लानानै ब्लाव ब्लाव अरगेंनि दुंग्लाबनाय सोलेरनि गुदुं थैखौ लाना जेब्लाबो उदांस्रि अनफावरि। बेनि थाखाय गोनो गोथो जानांगौ मा दं? बेखायनोथ' नांगौ जोंनो फिन गोदानै सोरजिजानाय गोग्गो समाज। गोजोन्थों। बे मोनसे मोनायाव खौरां मोननानै आङो आंनि जि गाबोनाय हान्थिबोनाय आगानफोर बेफोरखौ एसे गोसोखांना लिरबोदोंमोन। खन्थाइखौ आवरायनोसै। हान्थिनाय आगान। नंखाय नंजोबा आंनि बै गाबोजानाय आगानफ्रा, दा बेखौनोथ' गले गले गोसोखांहरदों। दुखुनिल' बाथ्रा नङामोन बै बारबोनाय समफ्रा, बेयो आंनि थुलुंगानिबो बान्दो। जेराव आं दा बै गारबोनायखौ मोननो थांलिया, बेफोरदि दा बेसे बेसेन गोनां जाबाय। गाजेननाय गास्लोंनाय बै आगानखौ नुहरलिया, बेखायनो दा बैफोरनि खेंफोरथि गैलिया जाबाय। आरो बै गोजाम गारबोजानाय बुब्लियानो दिनै आरो हान्थिलांबावनो थाबावनाय समफोरनि दावगाथायनि बोसोन। बेखौनोथ' गले गले गोसोखांहरबाय। जुजियै जुजियै बारबोनाय बै हान्थिबोनाय आगाना जिउखौ दैदेनबो फुंखागिरि जाना। गोजोन्थों। खुगा मेथाइ दामग्रा दं नामा? दामग्रा दंबाथाय ट्रेकबो जायाना आंना। खाम मोनबाबो जागोन, जायखिजाया खाम।